खुमलुंग डिविजन कमिटी नि बिसिंगो दुगमाली हातिबो सोंसक बायख्या थांनाय 17 तारिख जानुवारी 5:30 सिमी गुलाघाटी कम्युनिटी हल कुथुम लायै 18 तारिख जानुवारी फुं 10 सिमी गुलाघाटी आमचाइनि सिमी खलायै याकुंबाई लंग मार्च नि मूवमेंट बिस्राम मंज मेलागर काक्राबन मातारबाड़ी शांति बाजार जुलाईबाड़ी साब्रम करबुक गंडा सराते रैसाबाड़ी नर्थ अमरपुर साउथ अमरपुर महारानी चेलागां किल्ला बनियागुला टाकारजला जम्पईजला তিনি खुमलुंग सफल लेख्या प्राय 25 दिन लगातार याकुंबाई सिमे एडिसी आमचाइनाते कताल हास्ते तिप्रालेंस नामने बागै 25 दिन चाबा खलायमानि बिसिंग दुगमाली हातिबो सफायै लोको कथुमं पांडा हेकबा चिनी चाबानी बिसिंगति खलायै कैसा कपिर पांडा खलायजाखा पांडानि सभापति हेकबा खुमलुंग डिविजन कमिटीनि यूआईपीएफनि प्रेसिडेंट बरंगनाम रायन देव बर्मा बना बेलायखेना हामबायति खुलुमं याफार हामबाय याफारनाय चिनराय दाइस आसुकजाक आईपीएफ सेंट्रल कमिटी ने एलजीएस हेकबासिनी यूआईपीएफ सेंट्रल कमिटी ने बहायनो एडवाइजर चेयरमैन हेकबासना 25 दिन लगातार ये यूआईपीएफ रखनो याकुंबाई खलाय हिमतानिवती दलै त्रिपुरानि पहिला लाइबुमा टिउजेसनि परे ए आईपीएफ नि बिसिंगति खलाय लंग मार्च नि मूवमेंट 25 दिन जरा जोंना तैदलै दंनाय चिनि बरंगनां दा बलराम देव बर्मा बनाबो बेलायखेना हामबाय ते खुलुमं याफारो बने बागै जों जत बायसे याफा खरबलायनो हामबाय याफानाय सिदाय सासुकजाक आईपीएफ नि सेंट्रल कमिटी ने एलजीएस बेलबारिया डेभलप नि बीएससी चेयरमैन बरंगनां दा गणेश देव बर्मा ते यूआईपीएफ सेंट्रल कमिटी ने एलजीएस बरंगनां प्रकाश देव बर्मा यूआईपीएफ ने एलजीएस बरंगनां दा बृहद देव बर्मा ते बरंगनां यूआईपीएफ ने एलजीएस सुकुमार देव बर्मा एलजीएस मणिलाल देव बर्मा दाइस आसुकजाक चिनी सेंट्रल कमिटी यूआईपीएफ नि जत आदांना हामबाय याफानाय खुमलुंग डिविजन कमिटी नि आईपीएफ नि प्रेसिडेंट ते सेक्रेटारी आईडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट जो ते सेक्रेटारी जो आतिशानी आदम ते तिनी लंग मार्च नि मूवमेंट नि जराव आसुक सातंनि बिसिंग फानो जोंबाय बाक्सा लंग मार्च नि मूवमेंट जोंबाय गोरों फैनाय आनिस्ले अक्रा मा बाबुनि साक सालाय दाराबासिनि साक सालाय ते सिक्ला सालाय रखनो अक्रानो खुलुमं ते साक सालायना चाबानि सिबाय हामबाय याफानाय दुगमाली हातिबो पायनाय ते फालनाय ते सिनि मूवमेंट तुयै चिनी खाना मानिनो तुयै चिनी सभानो तुयै पद्रेपनि बिसिंगति खलायै लुकुरकनि थानायाव आवायै फुनुंनाय सोशल मीडिया हेकेबा प्रेस मीडिया बरकनो बाहायनो जतननो हामबाय ते चाबानि सिबाया फरै जरावा किसिसा कक साबानो तिनी बेलायखेनो त्रिपुरानि लाइबुमा
चौपानी बिसिंगति खायै सारा त्रिपुरानि आइपिएफनि पेदेक युथ आइपिएफनि बिसिंगतियै जे लाइबुमा स्नामनानै थांगै दङ आपनरनि आशीर्वाद नांगौ दा खुदैबो खुक्सं दिनै नरनि थानाय प्रश्न खालायनानै मुसुङो गणतन्त्रनि रायजोआव दिनै गोबां मा दंमानि दिनै बेबाग गोमावै थांगा गणतन्त्रनि रायजोआव 184 जना राजानि बुबाग्रा बसंर बैनिसे कुसुगा दंमानि भूल राजनीति कारणे जों दिनै बैनिसे तला खालायखा गणतंत्र देश हाबबायमोन इयागुल 184 जनानि लाइबुमा दिनै आसो गोप्लंथे दंमानि दाबो बेबागना बोजाङै थांगा आबनि यागनि यगनानि बागै आबनि यागनि योग सकनानि बागै और सिक्लारक दिनै मुक्ति खालाय दिनै याकंबाय हेमै 25 दिन हिमलाय दङ ताको दैबो कौशल सालबरम 20 থেকে 30 किलोमीटर 25 दिन लगातार तीन भाई बुसकांगते बुसुक जरा साल बुसुक दंगै आ लंग मार्च मूवमेंट फाइनाय सायमान्या साबनि बागै तामनि बागै जोंखि यादवफोरनि बर'राव गणतंत्र राष्ट्र गणतंत्रनि रायजोआव जोंखि बैनि दफाबाय तुइजोलै दावनानै मुसुं ना मुसुंया आवाज रेडि ताको दैबो कौशल जिले हानो की जों बैनि थाने याफाननाय ना किफिलै तबुनाय এই किफिलै तबुनाय बागै और राजनीति कोक न सानानि बागै फैमानिया ताको दैबो कौशल आनि नोमनि आनि लुखुंनि साबि आनि लुखुंनि चियार आनि लुखुंनि सम्पत्ति जदि गुबुन दफानि बरफ फायनाय आनि लुखुंगा नगराय काफायनायना जदि आनि तंग्रै बेबाग नकनि साबि जदि याफारि रिखांकाय आ नगराय तामखायनाय नक लुखुंनि साबि याफार जाखांकाय तंग्रै बेबाग तलाङै थांनाय ताको दैबो कौशल अमहाय एग्जाम्पल दिली एडीसीओ का तिप्रासाली साबिया फपैली तफरी थाली एडीसी नि बिसिगा दङ तिप्रासर सालांनाय फपैली तफर अहानि मालिक का तिप्रासर नफाङमै दंफाय फपैली तफनि बरर अमहाय भूल राजनीति खालामनायनि कारणे दिनै औचिनी सिकला रखते न खुगिया करे पुसापते या करे ताकु खुगिया करे दिनै 25 दिन लगातार लामा हिमलायै तिब्रालेने खरांति सालाय दङ आबनो जों दैखौनो दिनै आमहाय सुजुग जों दै रैमालिया ताकु बुखरा माफारा साहेल असिकला रखली कयजननि लांमारि मारि परे दफा दिनै यमनाय आ कक जदि कमिटमेन्ट जदि केंद्र सरकार भारत सरकार जदि साइसेकै साउंकाय जों सिक्लाराव बेहायनो लांमारिना बागै तियार दङ और लांमारि अवदान और लांमारिबो जदि दफा यकनानि बागै जदि केंद्र सरकार जदि नाय दङकाय जों लांमारिनानि बागैबो तियार दङ ताको दैबो कौशल दिनै तंथगै आरो दुखमालि बाजाराव फाइ चिरिक फाइमानि कग्या आसो सातन कफामाव कामो प्रयोजन दं जानि जा नम नुखुम ताको बुखो बसाबतै दङ केबने राबार बागान दंखाना
केबुनि दुकान चिकनते तंखना केबुनि मालखुम तंखना तोजो पर बिजनेस खाय इनकाम खाय नंग नखुंगो शांति खाय तंगै मान खामो आमनि बागै खाजानि ताखौ ते बुखौ सम नावनि थालियाव जों कबानानै मुस्लिमो ए गणतंत्र फुल गणतंत्र खायजाक मानिनो बोल राजनीति थमजाक मानिनो संशोधन खालायथाबनानै बागै यो रायथाफोरा दिनै लं मार्च खालायो ए संशोधन जों खालायनाय अ दफानि थानिबो बोल राजनीति खालायो दफानि थानिबो प्रत्येकटा निर्वाचन प्रत्येकटा इलेक्शन दफानि भोट नावै दफानि कक सायमान्या दफानि भोट नावै दफानि हाना रक्षा खालायमान्या दफानि भोट नावै दफानि बिरमान्ना प्रोटेक्शन रैमाया अमा हाइटल न जों तेति प्रासानि भोट न थांनानै रेलिया ताखौ तेबो कक्सां और दुख मले आमचानि लोको रखना आं पर्सनली गवर्नर मुसुंगो सारा त्रिपुरानि कैपिटल एडिसीनि कैपिटल दुख मले हाती सारा त्रिपुरानि त्रिपुरासानि गणतन्त्रनि मानथायनि साबि ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि साबि और दुख मले हाती व पवन ओ एलाकानि बर'नो जदि नेशनल पॉलिटिकल पार्टी खालाय दङ बुंखाय आं खालायो बर'क निजिनि लांमाना बर'क सुसाइड खालाय मानखा निजिनि लांमाना बर'क सुसाइड खालाय मानखा तामनि बागै अ सिग्लारक गामि बसावनि जे जागाव तुई कराय जे जागाव कारेन्ट कराय जे जागाव स्कूल कराय जे जागाव सरकारी ऑफिस कराय जे जागाव फेसिलिटी कराय आ जागानि बर'रक्सी दिने जाति र हाम थागै 25 दिन लगातार याकुं बाहिबाय थाबाय मानो बर'खौ माइ कराय सरकारनि सुजुग सुबिदा नायावै दिनै एकमात्र त्रिपुरानि सारासिनि उपाय कराय हुनै ए त्रिपुरानि स्लोगान जरे तसाय मानो हंकाय और तोक माले हातिनि बर'रखाय तामनि बागै जों नेशनल पॉलिटिकल पार्टी खालाय दंनाय जे नेशनल पॉलिटिकल पार्टी हो जरित तमनाय ताबुबो बनि थाले जों सतर्क खालायनानै मोसुमो ताखौ तेबु कुक्सम बनि थाले जों कबानानै मोसुमो जरा सबै ख्याता बगले आबुनि यज्ञ योगतानि बगै आबुनि थमसा खालायनायनि बगै युदाय पेटेनि समाय तांगै तेने अंखलाय मानिबो नरक आमचानि दंनायरक अग्रा साकारक शिक्षित महलरक जानि जामतायना माने दंनायरक नरक और सिक्लारकनि बगै सुरि जादि बनि लांबा काहाम तमै माने बगै जों सभा खाय थानिबो पदे परचिनि थानिबो केबेमं थायाते दिरमान थायाते रोग सब मानजायाते थायै दाफानि सामां तां थानिबो नरने सुरि मं नरने ईश्वरनि थाने नरने याफार मं नांगौ ताखौ तेबो कौसां ते असक कलक सागलाक आनिस्लाय क्लगासिनि आदमराव तंगो बने बिसिनते सिं नांगौ माने क खोनानाय आमने बगै आं नंनि थाने असक जरा कलक नालिया जेहेतु जतन हासालनि हिमै फायलायजाक लेंजाक आमने बगै गोबांमा कक सानानै तंगो हायपना जों बिसकांगा जरा मानखांके बिसकांगा तेबो कक सालायानो अमसु जरा नंनि थाने कफगैनो आनि कक किसिसा सामानेवा आं मरना बथाका युडाय पेते आइब्लकथों sini sare barlo kata apa dakti na fiang dakti ti pralen dakti dakti klay ti klay mantang jatana kulum ka hambai